जायफोरा सिनायो बिथांमोना लांफैनो हागोन। नैबे जोंनि कुसगाव बारसिनावहाय लोगोफोर मानसिखौ सिनायना लानो हागोन। नै लोगोफोर गामिया मा होनदों नोंसिना? हा खोनाया? बंसुगुरि रुनिखाथाजों नामा? हेल' लोगोफोर, बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। दायो क्लिपाव नुखाबाय, बिनिनो फुल भिडिअ होनो थांगासिनो। जोंहा बर' आइजो माने आन्दायना दं आरोना। दा नोंथांमोना भिडिअ नुखाबाय थादो। जोंहा ब्रादार आबुल नार्जारिखौ गासिबो सिनायखायो जानांगो। आबुला माने भिडिअ होबाय थादो आरोना। दा एसे हेल्प खालामनाय बायदिबो मोनदों आङो बिथांखौ, माने न'सिम दोनना फैगोन होनना बुंनाय भिडिअ नुनो मोनदो। आंबो मोनसे अलरेडि भिडिअ होबायमोन लोगोफोर। बेनिफ्राय कमेन्टआव फैदो आरोना, माने सोरबा बुङो फेमिलि दोङो न'आव, बेखौ रावबो नायसनफैया, रावबो सैया होनना बुंदो। आरो सोरबा बुंदो कमेन्टआव बियो रावबो गैजा रोंला, बेबायदिनो लामा लामा बिदिनो जोंनि कुसुबारि एबा बिसमुरि साइड बेफोरबायदिनो लामा लामा गिदिंबाय थायो होनना बुंदो आरोना। दा सोरनिखौ फोथायबावनो, दा न'आव फेमिलि दंना गैया। दा आं मोनसेल' कमेन्ट बुंहरो नोंथांमोनखो, मोनसेल' फिननाय बुंहरो। मोजां बाथ्राखौ बुं, राइट्स बाथ्राखौ बुं। बेहा न'खराव फेमिलि दङ ना गैया, ना फेमिलि दोङो ना फेमिलि गैया, नोंथांमोना मोजाङै माने बुंहरो आरोना। रावबो थगायनाङा, बेबायदि थगायनो मोना। माने जोंहा बर' आइजो नालाय, जोंनि बर' गामियाव लामा सामा थानायखायसो जेबो जायाखै। जोबोद गिनो गोनां दानि जुगाव बेबायदि बर' आइजोआ लामा सामा गुबुन हारिनि मेगना बेखौ नोजोर होबा एसे बोरैबा जागोन, आलदा बेलेग जायो। बेनिखायनो फेमिलि थासान्दियावबो जुदि बेबायदि लामा लामा गिदिंनो गोनां जादोंबा बेखौ थाबैनो लाना थांफिन। मानोना जोंहा दानि जुगाव आयेनफोरा बिराद डेन्जार जाबोदो। मोजां मानसिखौनो आजिखालि बुथार खालामनो हमदो एबा माबा मोनसे गाज्रि खालामनो हमदो आरोना गुबुन जाथिफोरा। दा बेफोरबायदि नुयोबालाय मा जागोन आरोना। बे जोंनि बर' गामियाव बियो बास स्टेन्डफोराव जिरायना थास'नायखायसो दा गुबुन हारिथि जुदि थांसनबा बोरै जागोन आरोना, बोरै जागोन बाथ्राया। दा एसे माथा खाराब होनना बुंदो सिस्टारखौ, बेबायदिनो लामा लामा गिदिंबाय थायो होनना बुंदो। दा बेबायदि नुयोबा बोरैबा जागोन। जोंहा अलरेडि आबुल नार्जारि ब्रादारा माने बिनिफ्राय भिडिअ नुबाय थादों आरोना। दा जोबोद हेल्प खालामदो बिथाङाबो, माने भिडिअ बानायना, जिहेथु फेमिलि दोङोबा लांफैनाय बायदि। दा भिडिअ मोनसेयाव नुनो मोनदो बिथाङा दोनना फैसिगोन होननाय बायदि। दा जोबोद हेल्प खालामदो आबुल नार्जारिया भिडिअखौ होनायनि थाखाय। बेबायदिनो भिडिअ बानायना नांगौ आरोना। सोरबा लामा सामा गोमाना थायोबा माबाना थायोबा एसे हेल्प जायो आरोना। दा जोङो एसे ससे क्लिपखौ नायलांथारनोसै। भिडिअआव जोंहा आबुल नार्जारिया मा बुंदो आरोना। बिनि गेजेराव आङो बारा बुंलायलायनाङा, बिथां आबुल नार्जारियानो नैयाव भिडिअ बुंखाजोबनाय दोङो। दा नायलांसै आरोना, थ'दो। लोगोफोर, जायफोरा सिनायो बिथांमोना लांफैनो हागोन। नैबे जोंनि कुसगाव बारसिनावहाय लोगोफोर मानसिखौ सिनायना लानो हागोन। नै लोगोफोर गामिया मा होनदों नोंसिना? हा खोनाया? बंसुगुरि रुनिखाथाजों नामा? पाटगाव अबेसो, अबे साइडजों? नामा मा नामलाय नोंना? हो मा नामलै? नामा खोन्थालाय? बंसुगुरि होनना बुंदों, बेबा अबे बंसुगुरि? नामा खोन्थालाय, नामा रायलायदोंमोन, नामा खोन्थालाय दे। बंसुगुरि अबेथिंजाय बेबा? सोरबाफोर जुदि सिनायोब्ला लांफैनो हागोन। जोंनि कुसगाव बारसिनावहाय दं आरोना मानसिया। कुसगाव बारसिनावहायनो लोगोफोर, जायफोरा सिनायो बिथांमोना लांफैनो हागोन। नैबे जोंनि कुसगाव बारसिनावहाय लोगोफोर मानसिखौ सिनायना लानो हागोन। नै लोगोफोर गामिया मा होनदों नोंसिना? हा खोनाया? बंसुगुरि रुनिखाथाजों नामा? पाटगाव अबेसो, अबे साइडजों? नामा मा नामलाय नोंना? हो मा नामलै? नामा खोन्थालाय? बंसुगुरि होनना बुंदों, बेबा अबे बंसुगुरि? नामा खोन्थालाय, नामा रायलायदोंमोन, नामा खोन्थालाय दे। बंसुगुरि अबेथिंजाय बेबा? सोरबाफोर जुदि सिनायोब्ला लांफैनो हागोन। जोंनि कुसगाव बारसिनावहाय दं आरोना मानसिया। कुसगाव बारसिनावहायनो लोगोफोर मानसिखौ सिनायना लानो हागोन। नै लोगोफोर गामिया मा होनदों नोंसिना?
हा खोनाया बंसुगुरि रुनिखादाजों नामा पाटगाव अबेसो अबे साइडजों नामा मा नामलाय नोंना हो मा नामलै नामा खोन्थालाय बंसुगुरि होनना बुंदों बेबा अबे बंसुगुरि नामा खोन्थालाय नामा रायलायदोंमोन नामा खोन्थालाय दे बंसुगुरि अबेथिंजायबा सोरबाफोर जुदि सिनायोब्ला लांफैनो हागोन जोंनि कुसुगाव बासनावहाय दं आरो ना मानसिया कुसुगाव बासनावहायनो दायो नुखाबाय नोंथांमोना जोबनायाव आङो जेबो बुंनो गोसो गैला आबुल नार्जारिया बुंखाबाय दा बेनोसै आरोना आंनिफ्राय मोनसे बुंनाय फेमिलि दंबा बेखौ थाबैनो लांफिननांगौ बेबायदि लामा सामा गावनिनो न'निनो मानसि गावनि फेमिलि काना कुजा लेंग्राबाबो बेबायदि लामा सामा गारना दोनजाया न'नि मानसि नालाय सोरबा फाग्लियानो जाथों कानायानो जाथों अब्लाबो बेबायदि उदां हेंगारना रावखौबो दोनजाया एसे अननानै न'फोराव जिरायहोना दोननाया मोजां बेबायदि आरोना दा रावबो मिथियाखै बेबा मा जाथाय जानाय मा मानाय आंबो मिथियाखै जाथायखौ दा सोरबाफोर मिथिजोबोबा A to Z नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरनो हागोन आरो बेहा फेमिलि दंना गैया बेयावबो A to Z कमेन्टआव फोरमायहरनो हागोनखि आरोना दा बेनोसै लोगोफोर भिडिअखौ शेयार खालामना हो हाजारसे बिनि न'नि मानसिफोरा नुनानै बे सिस्टारखौ लांफैनाय बायदि दा नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ सो माच